रेसन लांदों हाजो गुदियाव जोंहा न' लोमजानायफोरनो माइरंनो लांगासिनो उफाय गैया गारिबो बारनो हाला दैया गिदिरथार नै बेयो हाजोगुदि गामि रौता दैजों बुखारजानानै गासिबो सिलिंखार जाजोब्बाय नायदो Saya hancur bikin salah sisi sana, benar ya? Ibu turun kan? Gampang. Nih, karena kita berapa wajib bayar aja tuh, jadi bukan mau di berkodeng aja deh, nih, kita mau di tapi nih, oh ini furbanik kayu itu mana? Ardung bau sih, rasa gak ada. Panen. Ini benar lah tuh biar na. Lama memberes deh. Coba tuh nodong juga mana? Cincin tahu nih. Cincin apa juga rumah nih. Oh, di sini nang nanti ya, sini pulang pulang. Lama rumah namanya. Nah dia nih Noah mau di Thailand itu di mana tuh CSK balap kopi coba Mau tahu aku pulang aja kita. Burung sana wale umat. Aku biar begini sini pasir lagi ya. Iya na. Musuh apa yang tunggu? Mas mundur. Bikari kahaiba. Beda berarti pasir yang musuhku. Nah, tuh ya tuh bindang. Baik cuman. Baik jeng pibai dah ya. Cuman dia. Dah itu jeng pibai dah. Pulang tiga. Men sarai. Tiga dah. Iya dah. Dah itu jeng burung dah. Ini hal apa nanti? Ore. Ini punya biji. Pion kan? Bakit saya di sini. Bakit dong menyemsih? Ibu doy. Kami ada ketemu ya. Ini tak ya. Bakit ini Mai di rumah nuwa ke berbata kera. Jabra pasal. Anu sama rumah ada bukan sih. Ada bukan tak semua. Langsung hal musuh naik dengan permana aja. Borong harus bal.
न'खरफ्राबो सारोमोन लोगोआ बै न'खरफ्रा बेयावनो जमा थायो आरो मोसौ बोरमा आबदार खालामना थाबाय दानाया गैला ओंखामखौनो आं मिथिला फुङाव बिदिनो खिनो बारलांबायो बारलांनो हाग्रा बे माबा निजिरा इसिं माबा हादानबारि कक्राबारि खाथि जायो माने दाउ मासे गोमाना दंलै इयाव गय न'खरा बिदिनो दंमोन ओमफ्राय न'खरबाया टटेलि साफा जाजोबदों आरोना मैयासो खबर मोनदों बिदिजोंबो गाखोर जाखांबाय न'बाबो खेबसेनो बेयाव गैया जाखो सबाय माइरंबो जादों आङो आरो दा नै दैबानाजों थांलायबाय माइखौनो हानना लांबावलायगोन बेयाव माखासे दं बे हाग्रायाव हारसि दङ दैयानो एसे गोथौ बेखौबो बारबोनो हाया बिसोरजों साफैनोबो ओरैबायदि जाना दं मोसौ खाबलि जालायनाय बेबोथ' जाब्रायाखै जाखै मोसौआ थैनोसैमोन बेयाव मोसौ दंमोन हरनाय बेहाबो बोरमाखौ मानैखौबो ज' खाना गालांदों बोरमा गालालै होननानै सेवनानै लानो बैसो होनगोन आरो हर गेजेराव जाबायना खामसालियाबो जौलांगासिनो हाया बबाव थागोन बबाव मागोन बेयावनो थालागासिनो हान्थु दैयावनो हारसिं बेनि लोगोजोंबो बारलांनो हाला बेबो फैनो हाला बे द्रामानो एसे फबबाय बैयाव दंमोन ना द्रामा होमबाथ' बिराद फैथारदोंना बालाजि जादों आरो बेबो बे जाबोर नङाबाथ' बे न'आ बिलामोन बे जाबोरानो बेखौ होथेदों दंफांफोर थानायखायसो आरो दैलांबावनोसै नायदो रायजोफोर नै माबायदि रौता दैया अन्थाइ बेयावथ' अन्थाइ गैयामोन दा इसेबां अन्थाइ गाज्रि माथो दैमाजों बुखारबोजोबो नामा अन्थाइआ बे बुस्थुआ जुदि मानसिनो नांगौ मानो एसेबां गिदिर गिदिर अन्थाइ होफादोंबा बेयावथ' एसेल' दै फैयाखैलै दा गिदिर गिदिरानो फैदोंबा अन्थाइ गिदिर गिदिरानो मान गिदिर गिदिर अन्थाइ फैदों लोगोफोर बेयावलाय बोरै न' थानो आरो एसेबां गिदिर गिदिर खुन्दा फैदों दंफोरखौ जाफैग्रोबाय मानसिया बिपदआव दङ मानसिफोरा नायग्रोनांगौ बेखौ मा खालामनो सानाखै देंगारलै हरसेयावनो बिदि बुखारफैजोब्बाय आरो अन्थाइआ वा दंफांफ्रानो मानसिनाव नांबाथ' थांखागोन माथो स' गाइस नोंथांमोना नुबायना बे दै लोमनायखौ ओमफ्राय बेवहाय गासै न'खरबा दंमोन आरोना ओमफ्राय बेयो खुसाबारि हादान होनो ओमफ्राय बे गामिखौ खुसाबारि हादान होनोमोन ओमफ्राय बिनिफ्राय हाजो गुदिजों माने बिसोरो जमायै थाबायमोन आरो ओमफ्राय दायो बे खुसाबारि हादान होननाय जाय न'खरबा दङ बेखौ खेबसेनो दैबानाजों सेस जालांखाबाय आरो बिसोरो गामि न'खरबाबो न' गंसेबो थालाङाखै जेबो गैला बिसोरनाव दायो बिराद गिदिर गिदिर खुन्दा फैदों नायदो जों एसेबां गिदिर गिदिर खुन्दा आरो अन्थाइ बोहैलांनायजों आरो बोरै थानो नङा होमबा लोगोफोर सेस न'आ स्लिम जालांखादों आरो एकदम समान जालांखादों बाला फबजोबनानै गावना नायबाय थादो